जों हाथाइ कतर एबा बरमुरानि गोचार कायलें गामि अ गामि मल समरंनि गामि दंमानि 1990 सनाव सिलायबाय चबा खालायनाय एबा बलं बर' रंबाय ककजाग्रि अ कायलें गामिनि जोंनि मल सम हदारि बर' याकारि बाथौ मुक्रि खालायो आदिनो गामि याका थांख्रु बर' ताबो गो अ गामिनि माया अ जागानि माया याकारि माया ओमफ्राय ताबो गो बर' दल दल फाय खामथिं गामि हिमनानै फायनाय जाबाय बर'नि दुखु खस्थ'नि ककनो आना आगुलियाव थांगै एमएलए हस्टेलाव थांगै बर' सालिया जाखा दैन्य कुमार बेखौ बांजाव बाहादुर मलसम जायबो दिनै अक्राराव थांखा कार्तिक बाबु बर'नो लाङै थांजाव आंनि जरा गोरिनि बागै बुंनायाव गामियाव आं फायमाया दिनै जरा माने फायनाय गैया दिनै दिनै महाराजा बीर बिक्रम थैमानि सालाव अ कायलें पाराव दिनै मलसम हदानि बर' रंबाय जे बर' रंनो सिया हिनै गोबां मा जागा सरकार दखल खायदिन प्लान थांखा बुंनि जत डकुमेन्ट्स दङ राजाना आमालो टेक्स दिमानि जत डकुमेन्ट्स दङ आं लाइखा आफ्रु सिल लिजाक खतियार लक दङ ताबु बुंनि या फाबो गोबां मा जराबर हियारिं खायखा सरकार अफिस थांखा डीएम अफिस थांखा एसडीएम अफिस थांखा तहसिल अफिस थांखा किन्तु ताबु गबरंनि अ जागा सेकजाक माने ताबु बर टिफिन मायाखौ और ओएनजीसी रो ड्रिलिंग खायखा जागा तलां जाखा बरंनो तलां जागबायनाय जागा रेल लामा तलां जाखा ताबु रेल लामा तेबो सुरुं खोलनानै बागै जागा दखल खायनाय जागै दङ अजराव बरंनो सुबानानै होनाय जों फायखा आनि पिएस असित दास जेखुनु केसब सुबावै दङ जोंनि बर' रावमा आंबाय दंगै दिनै जों अ खामथिं पारानि कायलें पारा मागे सिंसासा पारा दंजामानि बरंनिनो पारा दंबायमोन दिनै मो बलंङै थांखा आहायफानो माया खिबै माया फायजाव दिनै को गारिंगनो आसुगै बरनि ककनो बरनि कथमानो दुखनि ककनो दिनै खानाका टुट बतलांखा बुंनि जागानि कागज जत्न नायखा ताबुक जों आइनि लरायनि बागै जों ताबुक सायतकनाय ताई बरक जे जागा तलांजामानि रेल जागार ताबुक बरक बाय न थाङि गुरि नायनाय ब जागा बरक तलांजाखा जे जागा तलांजाखुरु बरक बिहि बुसा मकलनि मुक्ति खिख्लाय काबलाय जाकमानि अ जागारनो आं एमएलए उंगै दिनै थागै नायनाय अ दिल्ली साइड नायनाय बरकनो तैनो जों दिल्ली साइड गुरि नायनाय आं खाख्लायो बर'नो सुबाय मांखाखाय आं एमएलए उंगै दफानि खरकसा उंगै आं ब्लेंक खाय बिदिनो प्राउड खायमानानै जों चायतकनाय आं चायतकनाय नरबो सुबा फैदि बर'नो अ जागाव तिनि चिनि बरमगना एमडीसी नबो आं खबर दिना तमनि बो कायसे जागाव उंगंना आं बनो कइमाले आं मनो आलका कन्स्टिट्युएन्सी हिनि तमनि ता आं बनो फोन कायकामु आहायपानो दिनै बरबाय फायमालाय फैखा अलोबो तावैसे फायनाय बरनो नायफैनानि अ जागा ताबु आइनि लरायो आं बोसानाय नायनाय बरंनि अ जे उकलगो उसुल तंजा चिनि मल सम्पदानि जागा बाहाय सेक जाखा अमना आइनि लरायो जों सबा खालायो मादा मानो चायतकनाय